बेवहाय बेखेवनायनि जे मोनसे आंनो दायथ' होबाय बेखिनिखौ बेखेवनायनि मुङाव आं जे फंनैसो बुंबाय बेखौनो बुंनानै आङो बे रिया प्रडाक्शना जाहाथे फिल्म प्रडाक्शना इयुनावबो जाहाथे मोजां सिनेमा दिहुनबावो बेखिनिखौ आसा खालामनानै दिनैनि सिनेमा दिन्थिनायनि हाबाफारिखौ पर्दाखौ सिनेमा दिन्थिनायनि हाबाफारिखौ जाहाथे लायो बेनि थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय होननानै फोसावनाय जाबाय एसेनोसै जोबोद गोजोननाय मोन्दों गावनिनो हम प्रडाक्शन आवरियानिनो प्रडाक्शन बे बारावबो नैथि खेब चान्सखौ मोनबाय आरबि फिल्म प्रडाक्शनजों बे फिल्मखौहाय खालामनो स' जोबोद गोजोननाय मोन्दों गोबां रायजो राजाफोरनि मदद मोन्दों गोबां रायजो राजानि मदद मोन्दों जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों बयखौबो गोजोननाय थाबाय आरो सापर्ट खालामलांबाय था जाहाथे बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगायो सानसे समाव जाहाथे बलिउडफोरजोंबो कम्पेयार खालामनो हानाय जानाय बायदि बयजोंबो सिनायजानाय बायदि बेखौनो आं लुबैयो बे सावथुनाव मा रल लादों नोंथां बे सावथुनावहाय मेन रलखौनो लादों आरो हिर'नि गिबि गिबियावनो आङो आब'रियाखौ साबायखर बावहरनो सानो मानो होनना बुङोब्ला बिथाङा आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आरो बिथांनि अननायजोंनो जोंनि बर' हारिया जोबोर जौगालांगासिनो दङ ओमफ्राय आब'खौ आं बिराद माने गोसो गोरबोनिफ्राय बिराद थेंक इउ बावहरनाय थाबाय आरो बे बोसोराव आङो 2019आव मोनसेल' मुभियाव एक्टिं खालामदों संसारनि अर होननाय आंनि थांखिया एक्सुवेलि मुभि लाइनावबो ओमफ्राय उनावहाय जुदि आं मुभि लाइनावनो सोलियो बिदिब्ला आं मुभि लाइनावनो थांगोन ओमफ्राय जुदि उनावहाय माबा मोनसे जायो बिदिब्ला आंनि थांखिया जाहैबाय प्रफेसर বহুত ভাল লাগিছে ফাৰ্ষ্ট অফ অল থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ ৰিয়া বাইদেউৰ কাৰণে ইমানখিনিলৈকে আগবাঢ়িছোঁ ভালে লাগিছে আৰু আপুনি এজন এক্ট্ৰেছ হিচাপে এই 2019ৰ কি চিনেমাত ৰল কৰিছে একচুৱেলি মই ইয়াৰত এটাই মুভি লৈছোঁ এইবাৰ অন্যায়নে ধৰম ৰিলিজ হৈ গ'ল 3 তাৰিখে रायजो राजाफ्रा जे जोंनि सावथुनफोरखौ नायनो एसेग्राम माने लैहोर फैदों एसेग्राम आथिखालनि जुगाव जोंनि रायजो राजाफ्राबो एसेग्राम गोसो होनानै मुभिखौ नायनो मोजां मोनग्रा जाबाय बिनि थाखाय माने आंनि गोसोआ जोबोद मोजां मोनदों आरो बिदि जुदि नुयोब्ला आरो साबसिननिफ्राय साबसिन जोङो फिल्म दिहुनबाय थानो लुबैयो आरो प्रडिउसार्सफ्राबो जस जागोन आरो बेयाव फैनानै मानसिफोरखौ नुनानै बिराद प्राउड जादों मानोना आरबि प्रडाक्शननिफ्राय बिराद हाई एक्सपेक्टेसन थाखायो मानसिफोरा थ' बेनि थाखाय मानसिफोरनि प्राउड नुनानै आरो आसा खालायो मुभिया मोजां जागोन होननानै 2019नि मुभिया पंकज लाहारिनि लिरनाय आरो डिरेक्सनाव गान्जा फाग्ला दङ आरो गोथाराव आइटेम सं हाजासे आं बेयावनो मावलांबाय थागोन मोजां खामानि मावलांबाय थागोन मोजां खामानि मोजां मानसिफोरजों स' रायजोफोरनिफ्राय सापर्ट लुबैयो जाहाथे बयबो रायजोफोरा आंखौ मोजाङै मोजां नाजावना लानो सापर्ट खालायदो जाहाथे आंबो मोजां खामानि मावनो हायो Honorable Mr. Moranjan Brahmo, the noted contractor of Kokrajhar, and he is accompanied by Mrs. Riya Brahmo, MD, Managing Director of RB Film Production Private Limited, Kokrajhar. जोबोद गोजोननाय मोन्दों आं माने पाब्लिकफोरखौ गोसो गोरबोजों आं साबायखर बावो आं बिदि सानाखैमोन एसेबां मानसि जागोन दा हाउसफुल जादों जों दा पेन्डेलखौ बोखारनानै होनांदों आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय आं माने रोजा साबायखर बावनो आं लुबैदों पाब्लिकखौ रायजो राजाखौ आंनि फंबाय बिनानाव गासिबखौबो आं जोबोद मोजां मोन्दों आरो बे सावथुना जाहैबाय मोनसे न'खराव खुसिनिफ्राय जे न'खरा खुसिमोन बेयाव अलखदाव गोलैदों सानसे बेनि थाखाय सैथोजों जों देरहानाय आरोना बेखौनो गोथार गौलिंसार बसुमतारी आरो फुजा मुसाहारि थाख्लाय हेलेना राजश्री सुखबीर काजी डाइरेक्टरा राजा नार्जारी आं
4K ৰেজলিউশ্যনত কেপচাৰ কৰিছোঁ ফুটেজটো, যোনটো আমাৰ ফিল্মত দেখা নাপায়। বেচিকেলি চবে ফুল HD শ্বুট কৰে, আমি 4K ৰেজলিউশ্যন শ্বুট কৰিছোঁ। বাকী আমি মুম্বাইৰ পৰা টেকনিচিয়ান মাতিছোঁ যোনে ৰূপ বহুত এক্সপাৰ্ট আছিল। চ' আমি লাষ্ট টাইম অলপ আমাৰ ভুল আছিলে, কিন্তু এইবাৰ আমি আৰু পাৰফেক্ট কৰিবলৈ বিচাৰিছোঁ। চ' ৰ'প যোনটো ইউজ কৰি এইবিলাক পাৰফেক্ট ডাইমেনশ্যনত কাটিলেহে পিছত স্ক্ৰীণত ভাল দেখা পায়। চ' এইবিলাক আমি বহুত কেয়াৰফুল হৈছোঁ এবাৰ। আৰু এইবাৰ আমি কিছুমান বুম ব্লাষ্ট টেকনিক ইউজ কৰিছোঁ, যোনটো আমি নিজে বনাই কিনে টায়াৰ এণ্ড ৱায়াৰ দি ফিক্স কৰি কিনে ব্লাষ্ট কৰিছোঁ। বুলেট হিটছ আমি বেচিকেলি মানুহ কি কৰে VFXৰ পিছত গুলি লগাই দিয়ে, চ' অলপ আৰ্টিফিচিয়েল লাগে। চ' উইথ দিছ টাইম আমি কি কৰিছোঁ নেচাৰেল বুলেট ফিলটো আনিছোঁ। চ' এইবিলাক আৰু VFXতো আমি এইবাৰ বহুত আগতছে বহুত ওপৰৰ লেভেলৰ কামটো কৰিছোঁ। যোনটো গীতাৰ মিনিংটো কি আছে? গীতাৰ মানে পবিত্ৰ, যে পবিত্ৰ যে কয় যে এজন পৰিয়ালত যদি কিবা এটা বিপত্তি হয় বা এবাৰ দুৰ্ঘটনা কোনোবা এটা বেয়া সিহঁতৰ বাবে প্লেনিং চেনিং কৰে, কিন্তু যদি মনৰ পবিত্ৰ আৰু অনেষ্টি থাকে তে কেনেকুৱা সত্যটো মিছাৰ বিজয় হয়, সেইটো আমি এই ফিল্মটি দেখাবলৈ বিচাৰিছোঁ। আপুনি লিখিছে এইটো? নহয়, আমি লিখা নাই, মই লিখা নাই। আমাৰ মাননীয় বাইদেউ ৰিয়া ব্ৰহ্ম আৰু পংকজ লাহাৰীয়ে দুইজনে মিলি কেনে ষ্টৰিটো লিখিছে। মই ডাইৰেক্ট কৰিছোঁ। থ্যাংক ইউ।